इउपिपिएल नि गाहाय नेहाथारिया सोर सेन्ट्रेलनिया मानगोनां राजु नार्जारी नोंथां सिनायोना नोंथांमोना नै बेखौ बिथाङानो इउपिपिएल नि गाहाय नेहाथारि राजु नार्जारी बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांखौ दम होदों बिटिसि गभर्नमेन्टखौ दम होदों आरो बिथांनि रावखौ ससे खोनासंग्रो नोंथांमोना बेनोलायनो पिएमएवाइ न' बानायनाय समाव सार्भेयाव इउपिपिएल दोलोनि मावथिफ्रा गैयानो मेम्बाराबो गैफायानो बानायदोंबा अंगनवाड़ी वार्कार जिआरएसफोरसोल'नो नायनै आरो बे जिनिसखौ खुनु जोंनि इउपिपिएल नि पार्टी वार्कारफ्रा मावाखै बेखौ सरकारि मानसिफ्रासो मावदों बेयाव जिआरएसफोर दङ आंगनवाड़ी वार्कार आशा बिथांमोनासो बेखौ बानायदों पशु सखी माने ग्रामीण सखी मा दङ जे जोंनि ग्रासरुट लेभेल जे सार्भिस प्रवाइडार दं बिथांमोनासो बेखौ खालामदों बेखौ खुनु इउपिपिएल नि वार्कारफ्रा खालामनो मोनाखै गाइडलाइन्सआनो बिदिनो भारत सरकारनि गाइडलाइनआनो बिदिनो आसाम सरकारनि गाइडलाइनआनो बेबायदिनो गतिके बेखौ रावबो सोलायनो हाया बेखौ बिपिएफ सरकाराबो सोलायनो हाया जोंबो सोलायनो हाबोआखै बिथाङा सानदोंबा जे बेखौ केन्सेल खालामनो हागोन बेखौ केन्सेल खालामनो हाया स' बेखौ जास्ट हेरेसमेन्ट होनायल' जागोन मा होननाय जादों बे मा होननाय जादों प्राइमारिनि बा गामिनि गावसिनि इउपिपिएल नि नेताफोरजों बिथाङा सोमोन्दो दंना गैया सोंबानो जाबायना मेम्बारफोरनाव सोर अंगनवाड़ी वार्कारफ्रा बिथांमोना माब्ला न' सेलेक्शन बानायनाय माब्ला न'नि सार्भे बानायनाय न' खेफैनायाव थांफानानै बिथांमोना मावफानो मोनखो गासैबो इउपिपिएल नि वार्कारफ्रासो मावजोबदों लाजोबदों मेम्बारफ्रा बेखौ राजु नार्जारी बिथाङा सासे सेन्ट्रेलनि इउपिपिएल दोलोनि गाहाय नेहाथारि जानानै बिथाङा सासे स्मार्ट सुबुं बेखौबा हले आं मानियो माब्रै बेबादि बुंनो हाखो गावसोर मोनसेबो मालाबाबो माबा मोनसे भुल गोरोन्थिखौनो लाया आरोलायनो हाग्रामा महिलारि सारा बिटिआर नि खनब्रै सीएम जाखांबायनो नै खोनासंलाय नोंथाङा दा खनब्रैसिम जोंनि बिटिआर नि नोंथाङा सीएम जाबाय बे खनब्रै सीएम जालायनाय एक्सपिरियेन्सनि गेजेराव नोंथाङा जुदि बेबायदि मनोभाब लानानै सरकार सालायनो नागिरदोंबा नोंथाङा बड'लेण्डनि जेबो जौगानाय लाबोनो हानाय नङा खोनानो मोनबाय रायजो राजाफोर खोथाखौ बबे लाइनजों रायज्लायदों मा लाइनजों रायज्लायदों बिथाङा आं हमनोनो हायाखिसै बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव 2020 निफ्रायसो बिटिआर नङा होमबा बिनिफ्रायसो सीएम बिनि सिगांथ' बिटिसि सोमोन 2003 सननिया ओमफ्राय सिपसोमोन दा माब्ला हाग्रामा महिलारि सारा बिटिआर नि खनब्रै सीएम जाखांखो खोथायाथ' बे बिराद गिदिर भुल जाबाय आं बुजियाखिसैलै रायजो राजाफोर नोंसोर बुजिदोंबा कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरदो आंनिब्ला आरो सैथोआ बेनो रायजो राजाफ्राबो आइ उइटनेस दं मिन्थिगौ खोमा दं आरो बिथांमोना साखि हिसाबै दं हाग्रामा महिलारि बिथां सारा बिटिसि निसो चिफ जादों खनथाम नैबेजों खनब्रै बिटिआर नि सीएम जायाखै बिथाङा बे खोथाफोरखौ बारै रायजोफोरनि सिगां नङा खोथाफोरखौ बुंनानै बोरै जानला मोनला बाब रायजोफोरनि गोसोखौ जै खालामनो दासिमबो इउपिपिएल दलद नेता कर्मि हकले एथियाव सेस्टार माने ट्राइ खालामनायाव बिथांमोना दंबाय थायो सेस्टार ट्राइ करियासे तेखेत हकले रायजोफोर मनटु जय करिबर कारणे तेखेत हकले हदाय सेस्टा चलाय थाके किन्तु नुवारिबो खाथां खोथा रायजो राजाफ्राबो बुजिखायो दा मा सानो रायजो राजाफोर कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहरबानो जाबाय आरो नैबे एबारनि बुंगोना बे बिराद गिदिर खोथाबाव आन्दलन हाग्रामा महिलारि बिथां सारखौ आन्दलन खालामनानै हेंथा होगोन मोजां सासन खालामनो चान्स होनाय नङा राजु नार्जारी बिथांनि खुगानिफ्राय नै खोनासंबावदो धमकी नोंथांमोना मोनबा गेरेन्टि होदोंमोन जोंनि लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय नोंथाङा 100 कोटि होनो होन्दोंमोन 100 कोटिनि नोंथाङा थाइसेबो होआखिसै मैया एक्जिकिउटिभ काउन्सिलाव गतिके नोंथांमोना थाबैनो जाहाथे 100 कोटि रांखौ एल'केट खालामो आरो नङाबा जोंनि लाइमोन गांखंनि आफादगिरि दङ बे लाइमोन गांखंनि आफादगिरिखौ आं खावलायदों नोंथांमोना थाबैनो बिटिसि सेक्रेटारियेटनि मोखाङाव मोनसे धरना नोंथांमोना होनांगौ 100 कोटि लाइमोनफोरनि जौगानायनि थाखाय होनो थाखाय आरो नोंथांमोना बुंदोंमोन जे आइजोफोरनि जौगानायनि थाखाय 40 कोटि नोंथांमोना होगोन होनदोंमोन नोंहा आइजो गांखंनि मानगोनां आफादगिरि आब' प्रतिभा ब्रह्म दङ जोंहा आइजो गांखंनि नेहाथारि पद्मिनी ब्रह्म बिथां दङ बिथांमोनखौ आं खावलायदों बिथांमोना 40 कोटिनि 40 फैसाबो होआखिसै मैया
गतिके थाबैनो जाहाथे 40 कौटिखौ नोंथांमोना आइजो जौगानायनि थाखाय होयो बेनि थाखाय होआब्ला जोंनि आइजो गांखंखौ नांगौ बायदि एक्शन लानो थाखाय आङो खावलायदों। बिथांनि बुंनाय रावफ्रा माने हाग्रामा महिलारि सारा जेबो डेभेलप खालामनो हाया बा हाबोआखै बेफोरबायदि बुंनायसो जादों राजु नार्जारिया। नुदोंना नुवाखै? राजु नार्जारि बिथाङा नुदोंना नुवाखै? रायजोफ्रा नुदों। हाग्रामा महिलारि बिथां सारनि मावनायखौ रायजोफ्रा मोनदांदों नुदों। बिनिखायनो बिथांखौ देग्लाय बिराद मोजां देरहाहोदों। इउपिपिएल दोलोखौ गाज्रि रोखोमै फेजेनदों गौहारानि सिना होननाय बायदि। नाथाय बे मोनबा कमिटमेन्ट होनायखौ इलेक्शन समाव केम्पेन समाव होनायखौ लासै लासै मावफुंगोन होननानै हाग्रामा महिलारि सारा बुंखादों। मावफुंगोन होननानै मा बुजिखो मा सानखो माबा दानो मावफुंनांगौनो। बाब प्रमद बर' बादि नङालै हाग्रामा सारा सानसेनो इन्टारभिउ होनानै सानसेनो एपइन्टमेन्ट होनानै सानसेनो साख्रि जइन जाहोग्रा प्रसेस दं। बे लाइनजोंसो थांगोन। नों लगे लगे दरना होनो धमखि होलाबायबा जाया। ओरैबायदि मोनसे खोथाखौ गोसोखांदों रायजो राजाफोर आङो नोंथांमोनाबो बिनि सायाव कमेन्ट हर। जेब्ला प्रमद बर'आ बिटिआर एकर्डनि सुक्तिफ्रा आखरे आखर पालन खालामजायाब्ला सासे मन्थ्रिनि न'खराव सुइसाइड जानानै थैहैगोन होननानै थगायबाय। सोरबा बिपिएफनिफ्राय नारसिनफेरदों, दरना होनो होनफेरदों। बे थैयागौमानि दरना होगोन जों मानो बुङा होनफेरदों। फेरेंगा एक्स इएम रन्जित बसुमतारी बिथाङा जेनोब्ला हाग्रामा सारनि गारियाव थैफैगोन आरो गाव देरहायोबा हाग्रामा साराव गावनि गारियाव थैगोन होननानै गावसो बुंदों। हाग्रामा सारा बुङाखै। दा बिथाङा थैफैबायना थैफैबाय। बेखौ सोरबा बिपिएफना थैनांगौ होननानै नारसिनदों नामा? दरना होनो नागिरदों नामा? आरो घरे घरे साख्रि होगोन होनबाय। वान भट वान जब सासेबो साख्रि होनो हायासै प्रमद बर' बिथाङा। बेखौ बिपिएफ दोलोनिफ्राय मा दरना होनो धमखि होदों नामा? सोरबा मालाबा सान्थि नोंथांमोना रायजो खुंनो मोन्दों। सान्थि खुंनो मोनसेयावनो नोंसोर फेक इनकाउन्टार बायदिसिना मेलेम गलायनाय बनलायग्राफोरखौ गावबावोसो फरेस्ट डिपार्टमेन्टनि इएमआ सिगां समाव। आरो बेनिफ्राय प्रमद बर' बिथाङा बुंबाय बेखार जानाय लाइमोनफोरनो 2 लाख करि रां होनाय जागोन होनबाय। बेखौबो होआखिसै। सोरबा लाइमोनफ्रा बा लाइमोन गांखंआ बिपिएफनि लाइमोन गांखंआ दम होनो बा दम होनानै सोमावसारनो हुमखि होदों नामा? प्रमद बर' बिथांखौ सिगांनि समाव धमखि होदों नामा सोरबा? सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 फैसा होनो होनबाय। प्रमद बर' बिथाङा होआखिसै। आइजो गांखंखौ खावलायनानै दरना होदों नामा? प्रमद बर'नि हेंथायै दरना होदों नामा? प्रमद बर'खौ धमखि होदों नामा हाग्रामा महिलारि सारा? बिपिएफनिफ्राय आइजो गांखंआ मालाबा दम होदों नामा? आइजो गांखंआ मालाबा सोमावसारनो हुमखि होदों नामा? सान्थि नोंथांमोना रायजो खुंनो मोन्दों। नाथाय दिनै हाग्रामा महिलारि सारखौ आजावस्लाब मोनै सिजाराव जिरायस्लाब मोनै सिजारावनो जिरायसिनदोंल' आन्दलननि हुमखि होनायखौ निस्सय रायजो राजाफ्राबो साबजानाय मोननाय नङा। कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहर मा सानो नोंथांमोना। आं बिनि सायाव कमेन्ट्सखौ आङो नेनानै थागोन। स' थेंक इउ भेरि माच फर वाचिं। लाभ इउ।